आङो डिएन मोनखौ हेमन्तमोनखौहाय आङो खबर लादोंमोन एसेजों राइड खालामफानो दा एक्चुअली नै आं डिएन बाजोंथ' रायलायदोंमोन नालाय जोंना डिएन ब्र'जों टिमानो जाहैबाय हेमन्तमोनबो ना दा एक्चुअली आं हेमन्त आदाजोंबो रायलायदोंमोन दा ओमफ्राय हेमन्तआ नै आंनि डिग्रिखौसो सोंलाबायबाय हेल' लोगोफोर दिनै गोदान भिडिअ'आव फिन खनसे बयखौबो बरायहरफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर नोंसोर माबोरै दं आसा खालामो बयबो गसायनायाव मोजाङै दं लोगोफोर आंबो मोजाङै दं स' लोगोफोर दिनै नोंसोरनो मोननैसो खोथा शेयार खालामनो होननानै माने भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ फैयाबो माने गोबावखासैना लोगोफोर ओमफ्राय दा नै कालि फुजा सफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय आंथ' लोखि फुजा बायनायनिफ्रायनो अरुणाचलाव थांगासिनो खामला मावनो स' आं दाख्लैबो भिडिअ बानायखादोंमोन नोंसोर नायदों खोमा ना सोरबा सोरबा लोगोफोर दा एक्चुअलि लोगोफोर ओमफ्राय कालि फुजानि द्रप लाथ'बाय आरोना दा न'आवनो दङ दा लोगोफोर भिडिअ सफैबाय थायैनि खारनानो जाहैबाय लोगोफोर दा एक्चुअलि जोंनिथिं नेटवर्कनि बिराद प्रब्लेम बेनिखायनो आं भिडिअबो आपल'ड खालामनो हाया ओमफ्राय आङो बालजुरि सकआव फैबासो माने भिडिअखौ आपल'ड खालामनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा नै बालजुरि सकआव फैनानै माने बे भिडिअखौ आपल'ड होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे लोगोफोर आङो आरो राइडनि भिडिअ सफैयाखैना लोगोफोर दा आङो राइडखौ खालामगौ लोगोफोर ओमफ्राय जोंनिथिं लामाफ्रानो एकदम जाया राइड खालामनो ओमफ्राय आरो टिमबो गैया हारसिंसो आङो राइड खालामनो ओमफ्राय रावबो बिदि राइडार माबा गैया आरोना जोंनि बिसनाथिं ओमफ्राय आङो डिएन मोनखौ हेमन्तमोनखौहाय आङो खबर लादोंमोन एसेजों राइड खालामफानो दा एक्चुअलि नै आं डिएन बाजोंथ' रायलायदोंमोन नालाय जोंना डिएन ब्र'जों ओमफ्राय माने डिएन ब्र'आ माने आंखौ मोजां रायलायहरदों आरो बियो गाव होनदों आरो जिथुनाखि जोङो बाइक राइड खालामोबा गोबां सेफटि बायदिसिना जेनेबा ड्रेस गाननानैहाय राइड खालामनांगौ जायोना जिथुनाखि राइडिं जेकेट होनो माने बेखौ माने आंखौ बायना लाग्रोनो खिन्थादोंमोन आरो ओमफ्राय बेखौथ' आं बायगोन ओमफ्राय आरोबाव बेजों लोगोसे आङो हेमन्तमोनजोंबो रायलायदोंमोन दा एक्चुअलि बिसिनि मेन राइड टिमानो जाहैबाय हेमन्तमोनबो ना दा एक्चुअलि आं हेमन्त आदाजोंबो रायलायदोंमोन दा ओमफ्राय हेमन्तआ नै आंनि डिग्रिखौसो सोंलाबायबाय फरायनाय मानाय बैसोखौसो ओमफ्राय दा एक्चुअलि आं बुंबाय आंथ' आरो बारा फरायखायाखै क्लास 9सिम फरायनाय ओमफ्राय आदा हेमन्तआ होनबाय बिदिबा जानाय नङासो जाहैबाय बिदि माबोरै जानांगौ जाखो दा एक्चुअलि आं बेफोरखौ जेबो बुंनो साना ओमफ्राय माने आङो राइड खालामनो हायैनि खारनानो जाहैबाय दा नेटवर्कनि प्रब्लेम ओमफ्राय जायगानि प्रब्लेम आरो ओमफ्राय बेजों लोगोसे फेसबुकफ्राव मेसेज खालामो ओमफ्राय इउटुब भिडिअआवहाय नोंसोरो कमेन्ट्स खालामहरो ओमफ्राय आङो जिथुनाखि नोंसोरनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो हाया स' बेनि थाखाय गाज्रि मोनदों आरोना नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय आङो माने नोंसोरनि मेसेजखौ आङो रिप्लाइ होनो हाया आरोना लोगोफोर राइड खालामनोनो लामाफ्रानो जाया लोगोफोर ओमफ्राय नेटआथ' नेटसै आरो माथो बुंबावनो दा बयबो मिथिखागौ जोंथिंजायनि मानसिफ्रा नेटआ ओरैबायदि प्रब्लेम जोंनिथिं जिअ'आवबो जाया एयारटेलाबो जेन थेन कलल'सो रायलायनो हायो ओमफ्राय एयारटेला ओरैजा सिवसाथिं थाङोबा नाङो आरोना दा बेफोरखौ साइडआव दोनथ'दो लोगोफोर आङो राइड भिडिअ लाबोनो हायाबाबो स' नोंसोरजों बिदिनो नुजाफैबाय थागोन न'नि बारि सिं सिं भिडिअ बानायबाय थागोन स' भिडिअ बानायनायखौ गारा आरोना लोगोफोर दा मर्निंनि सम लोगोफोर ओमफ्राय आङो बारियाव दंफैयोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजा उनथिं नुदों थालिर आथिया बिफां दङ बे थालिर आथियाखौ आङो दानफायनो नागिरदों आरो नैबे थालिर आथियानि बिलाइखौ जोंहानि फुख्रिनि नाया बिराद जायो लोगोफोर ओमफ्राय गासख्राबनो नायाबो बिराद जायो ख्राब ख्राब बोख्राबना दा थालिर बिलाइ हैनो नागिरदों स' नोंसोरबो नायबानो जाबाय नाया ओंखारथाय नाया ओंखारबाय थायो हा बिराद ओंखारो नाया गिदिर गिदिरनो दैयाबो रानहांगासिनो मोनजाथारसिगोन फुख्रिनि नायाबो बिराद फाग्ला आथियानि बिलाइखौल' जायो आरोना लोगोफोर खालि थालिर आथियानि बिलाइल' जायो जोंहा नाया संनानै बेखौहाय थबस्र' फांसे आङो दायो फुख्रियाव सफैबाय स' लोगोफोर नै बेनो जोंहानि फुख्रिया लोगोफोर ओमफ्राय दैयाथ' दा रानहांबाय लोगोफोर ओमफ्राय ना हमनायनि टाइमाबो सफैगासिनो खिन्थु बेयो लोगोफोर जिथुनाखि जोंहानि बे फुख्रिनि दै ना फुरा रानजोबा खमबाबो मानसि थोरोबनाय गोथौआ थायो बिराद गोथौ आरोना ओमफ्राय दा आङो गुजरातआव थांफिननायनि डेटआनो जाहैबाय डिसेम्बरनि 25 थारिखआव थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो गुजरातआव थांनायनि सिगां फुख्रिनि नाखौ हमनानै जालांनांगौ आरोना दा एक्चुअलि लाङि बायनांगौ लाङि बायथ'वाखै दा समा सफैगासिनो आं दा नानो आदार होनि नाया ओंखारना ओंखारा नै थालिर बिलाइखौ जायो नाया लोगोफोर ओमफ्राय बा ना ओंखारगोन ओंखारा स' नोंसोरनो देखायनोसै आरोना दा आदार जाफैना जाफैया स' लोगोफोर नाया थारो एसे गिदिर गिदिर ना दङ ओंखारबाय थायो लाङियानो गैया माजों बोखांनो आंबा जानो लुगैगासिनो लाङि नांगौ गाबोनसो है गैया सोर बुंदों थालिर बिलाइखौ हरनायबाय आङो नै नाया फैगोन ना फैया र' नेनि दसे स' लोगोफोर बे फुख्रियाव बोसोरनै बोसोरथामनि ना बोराय दं लोगोफोर सारजोबनो हायाखै सिगांबो हमजोबनो हायाखै ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' हमखायाखै थांनाय बोसोरनिबो ना बोराय दङ ओमफ्राय ओइ बोसोरनिबो दङ हमजोबनो हायाखै
आरो रानखाया सारबाबो दैया मेचिनजों सारबाबो ओरैबायदि माने निजिरा गयो फुस फुस दा एक्सुवेलि लोगोफोर बियो फुख्रियानो नंखायामोन बेयो अन्थाइ खुवारिसोमोन लोगोफोर ओमफ्राय अन्थाइ खुवारिया माने गोथौ जाबायना ओमफ्राय दैबो बिराद ओंखारबाय ओमफ्राय बियो माने फुख्रि बायदि जाना थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो नाबो फिसिबाय दा एक्सुवेलि बेयावहाय बोसोरथाम बोसोरनैनि ना बोरायबो दं आरोना एकदम हाया हमनो नायनि र' नाया ओंखारगोना ओंखारा थालिर बिलाइ जानो फैगोन ना फैया ओइ नै बोख्लाबफैहांबाय दा नाया नुदों नै एकदम थालिर बिलाइ बिराद जाखायो फाग्लासो नायानो ख्राब ख्राबल' होखागोन आरो दा